खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी बिजनियाव गंसे मन्दिर आश्रमाव सिखाव खावनाय जाथाय गंसे मन्दिरनि गासै 1 लाखनिबो बांसिन मुवा बेसादफोर खावनानै लांदों लंफट सिखावफोरा आश्रमाव रावबो गैयै सुजुग लाना हरनि समाव हाबदों लंफट सिखावफोरा बिजनि फस्लाबारि गेलेग्रा फोथारनि साखाथियाव सानजा फारसे थानाय फस्लाबारि दालाइसा रुफामुनि बाथौ धोरोमारि आश्रमाव थांनाय 30 जुलाइ खालि हरनि समाव सिखाव खावनाय जाथाय जानानै थाङो चिरां जिल्ला रुफामुनि बाथौ सोदोमस्रि माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि सन्जना ब्रह्म आरो फस्लाबारि रुफामुनि बाथौ धोरोमारि आश्रमनि आफादगिरि सिनान्द नार्जारि बिथांमोनहा फोरमायनाय बादिब्ला खावनानै लांनाय गासै मुवा बेसादानो बेसेन गोसा मुवाफोरमोन गासैबो बेसादफोरा खासनि गोजामोन खावनानै लांनाय बेसादफोरनि गेजेराव खासनि थोरसि खुरै लथा आरो बायदि बेसेन गोसा मुवाफोर दंमोन खावनानै लांनाय गासै मुवानि बेसेना खमैबो 1,50,000 गेजेराव जागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा गासिबो गुरुनि जाग्रा लोंग्रा खाहिनि बुस्थुफोरखौ खावनानै लांजोब्बाय जोङो माने बयबो दान होफैनाय गोसोआव गैजोबा टटेल जोंनि फुजानि लोगोसे जाग्रानि मालपत्र गोमानाया 100निबो बारखागोन आरो टटेल खरसाया बेवहाय 1 लाख 1.5 लाखनि खरसा जोङो गोमाबाय होननानै जोङो दुखु खालामदों बिटिआरआव गंसे धोरोमारि आश्रमाव सिखावनि जाथाय जानायखौ दुखु मोननायजों लोगोसे बिटिआर सरकार आसाम सरकारखौ गासैबो धोरोमारि थानसालिफोरखौ रैखाथि होनो थाखाय खावलायदों रुफामुनि बाथौ सिबियारिफोरा लेखाफोरनि बोसोन बायदियै जोंनि चिरां बागदुवार जननि फस्लाबारि चिरां बागदुवारनि सिङाव थानाय फस्लाबारि दालाइसानिफ्राय जिबायदि घटना जालांनानै थांबाय जों बेवहाय जोबोद दुखु मोनदों बिनि थाखायनो जों दिनै दुखु सुखु आरो बेफोरबायदि इयुनाव जाथायफोर दाजाथों जों खोनाबाय गोबां मन्दिरावनो माने हाबो आरो थाखा फैसा बासन बर्तन नांगौ मुवाफोरखौ लाङो बेफोर नांगौ मुवाखौ जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो सोरजियो बेखायनो इसोरनि खाथिराव बयबो इसोरखौ सिबिनो होननानै दान होफैनाय मुवाखौ गोमाजानायाव जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे बेफोरबायदि जाथाया इयुनाव जाया आरो गोबां मन्दिरफ्रावनो आश्रमफ्रावनो जाहाथे बयबो सांग्रां लायो बिनि थाखाय जोङो दिनै सिखावना मा सोर खावनानै लांखो जोंथ' बेखौ बुंनो हाला लोगोसे जोङो खाथि खालायाव जेनेबा बर' बाजार बलांगुरि जोङो आउटपस्टआव एफआइआर होदोंमोनबाबो जेबो खामानि जायासै खामानि जायैनि बदलै जों जाहाथे इयुनफ्राव बेफोरबायदि एक्सन लायो पुलिसफ्राबो बिना खरसनि गेजेरजोंनो एक्सन लानानै जाहाथे मन्दिरफोरखौ मठ मन्दिरफोरखौ रैखा होयो दा जों बेखौ लुबैयो जाहाथे बेफोरबायदि जाथाया इयुनाव मोनफ्रोमबो मन्दिरावनो जानो मोना सरकाराबो दायथ' लानांगोन दिनै बिटिआरनि सिङाव थानानै जोङो सुखखौ मोनदोंब्ला दिनै मठ मन्दिरखौबो सुख सान्ति होनांगोन जों बेखौ हास्थायो आरो जोङो मन्दिरखौ बेसेबांबा गोबावनिफ्राय खस्थ' खालामनानैसो जोङो सोरजियो आरो खाथि खालानि मानसि बेयाव गैया माने जोंनि मन्दिर साखाथियाव दङबाबो गामि दंब्लाबो बे गामियाव सानैसोल' भक्त हिसाबै गोजान गोजान आमथिखा आमगुरि बायदिसिनानिफ्राय फैनानै फुजिफैनांगौआ जोबोद खस्थ' जायो माने जों ज'बो जादरनो हाया जेब्ला घटना जायो अब्लाथ' जोङो मोनसे टारगेट लानानैसो फैदोंमोन बे बिस्थिबार बारायावनो फुजारिया फुजा होनानै थांबाय मोनाबिलियाव खावदों खोमा जों अखानायै माने 1टा 1.5टा समाव सासे इन्जिनियार फैनो गोनां खबरखौ मोननानै जोङो साफा दाबफानिफ्राय जि गोबाव सम माबालायनानै जगाजग खालामलायनानै जोङो सफैदों सिगां बेवहाय फुजारिया फैग्रोदों फुजारिया फैनानै जोंनि मन्दिरनि बाउन्डारिनि गेटखौ जेबो खालामाखै माने वालजों बारखोनानैसो मन्दिराव हाबफैदों मन्दिराव हाबफैनानै मन्दिरनि जेसेबां रुम दङ गासिबो रुमनि थाला होखांनायनि उनाव होयैनि सिगां जेनेबा लक होयो जोङो बे लकखौ माबानानै हास'नानै गासिबो रुमाव हाबदों रुम मोनफ्रोमबो जोंहा स्टर रुम दंमोन बे स्टर रुमाव जोंना 100टासो माल बुस्थु बाहायनाय दङमोन बेफोर माल बाहायनायखौ जों सोरजिनायाव जोबोद खस्थ' मोनदों आरो खस्थ'नि गेजेरजोंनो जों सोरजिनाय इसोरनि खाथिराव आरो जोंहा गुरु दं गुरुआ सम सम फैयो हिसाबै जों गुरुनोबो बायदिसिना जाग्रा लोंग्रा संग्रा खावग्रा गेस बायदि जोङो सोरजिदों बेयावबो
गासिबो गुरुनि जाग्रा लोंग्रा काहिनि बुस्थुफोरखौ खावनानै लांजोब्बाय। जोङो माने बयबो दान होफैनाय गोसोआव गैजोबा। टटेल जोंनि फुजानि लोगोसे जाग्रानि माल पत्र गोमानाया 100निबो बारखागोन आरो टटेल खरसाया बेवहाय 1 लाख 1.5 लाखनि खरसा जोङो गोमाबाय होननानै जोङो दुखु खालामदों। जाहाथे बेफोरबायदि घटनाया इयुनाव जाया। जोंनि चिरांनि आउटपस्टनि माबाफ्रा जाहाथे बयबो मठ मन्दिरखौ केयार खालामो, बिनि थाखाय जोङो आर'ज गाबदों आरो दुखु मोनदों जे जोंनि इसिबां खुथार मोननै जायगायाव थांनानैबो जोङो कमप्लेन हैनायखौ माने गुरुत्त होआखै। जों बेखायनो दुखु मोनदों आरो दिनै। थांनाय 31 जुलाइआव बे समाव बृहस्पतिबारमोन एदिन, ओमफ्राय बिनि मोनायाव जादों आरो बेयाव जोंहा फुजारिया जेब्ला आगोल फैयो खर्म थायो हिसाबै, दा बेयाव फैनानै बिथाङा दरजाखौ हास'नाय नुवाखै अबयसे। दा बेवहाय जोंखौ हांख्राय हरनायाव थारमाने जोङो मोनसे सांग्रांथि बेनो, जोंहा नैबे जिथु जिरायसालि दं दा बेवहाय ग्रिल होनांगौ दङमोन। ओमफ्राय खैथामान बे मोनसे मोननै पेन होनायनि खोथा दङमोन। दा कन्ट्राक्टरफ्रा बेखौ, दा इन्जिनियारा बेखौ तदन्त खालामनो थाखाय एबा जोंनिफ्राय माबा मोनसे रिपर्ट लांनो थाखाय फैनायनि खोथा दङमोन एदिन। दा बेवहाय जों फैनायाव जोंनो खिन्थाबाय फुजारिया जे बेबायदि जाबाय, नोंसोर मिथिया। जोंथ' जेबो मिथिया, जों न'आव दङ आरो जों बेखौ बोरै मिथिनो। जार फलाव नोंनो माने माबाखौ दरजाखौ हास'नाय नुवालासिनो नोंसोर खेवनानै नोंसोर भितराव हाबनो हानायाव नोङो नुफैदों। थिग बे रोखोमनो जोंबो फैनानै सेक्रेटारि फंबायजों आंजों एज ए जों प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि हिसाबै जों फैनानै, जिहेतु इन्जिनियार सारा फैगोन हिसाबै जों फैनानै नेफैदोंमोन। ओमफ्राय बे फैनाय समाव दा फुजारिया जोंनो फैनाय लोगो लोगो खिन्थाबाय। जेथिया जों तदन्त खालामनानै नायबाय जे मोनफ्रोमबो जिथु रुम माखासे मुवाफोरखौ जों नायबाय, सम्पूर्ण स्टिलनि आरो जिथु सिलभारनि जिथु बुगना होनो जोङो बर'नि, दा बे बुगनाफोरखौ लाङाखै, जेबो खालामाखै। ओंखाम संग्रायाव नायनायाव जों नुजोब्बाय गासिबो स्टिलनि बुस्थुफोरा दंजोबो। ओमफ्राय नोरै जोंहा बिफागुरु थाग्रा, ओमफ्राय जोङो बुस्थुफोर एसे मोजां बुस्थुफोरखौ दोनग्रा जिथु रुम दं जोंहा एक्सट्रा मोनसे, दा बे एक्सट्रा रुमाव जों खासनि बुस्थुफोरखौ दोनजोबोमोन गासैबो। जे बेवहाय जोङो बेखौ नायनायाव नुबाय दरजाथ' दरजा हास'खानायखा। ओमफ्राय ओरै जिथुनिखि ट्राम बाक्सु दंमोन, ट्राम बाक्सुआवबो जोङो नायबाय बेयो खुला गेवलाङैनो दङमोन। दा बे गेवलाङै थानायानो थानाय, ओमफ्राय बेवहाय माखासे जोंहा कासनि दाबोर दङमोन, कासनि 10-11थासो सामस दङमोन, गिलास दङमोन, ओमफ्राय ओरै थुरसि बेरजा दङमोन। ओमफ्राय जोंहा गुरु दं हिसाबै बिफागुरु जेराव थाहैगोन आरो जोङो दोनो, जों जेरावनाखि बिफागुरुखौ रेसपेक्ट खालामग्रा हल, दा बेवहाय माने ओंखाम संग्रा कुकार दङमोन, प्रेसार कुकार होनो नामा, दा बे दङमोन। दा बेखौ